Hello everyone. आंनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायनाय थाबाय। आं दिनै मादै मोनाव फैदों। न'आव थांनो नागिरदों नालाय बेखायनो मादै मोननिफ्राय ज' थांसै। नै मादै मोननि न'आ। थिनालियाव। आंनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांनो हागोन। इउना हाय नै बेबो दंफैयो। बबे थांनाय नुलाय जोङो? न'आव थांसै। देवानि नामा? नै थिना हर। लाजिनो ओंखारलाय लाङो मा? मालाय इउनानि रुमा। मालाय न'आव थांसै बेरायसै। दसे थानानै थांसै। थफ्ला थफ्लियाबो जि बुरजाखा आयु आयु। ओंखायनो लाइन गारिजों थांला। आरो बेयावबो दंबावो। लाइन गारिजों थांबाथ' थिखोनो हानाय नंलामोन। आंनि माबासो बियो। नायनि माबासो बडि वास माबानि अरिफ्लेमनि बायनो हागोन नोंथांमोनाबो नैबेखौ। बे बडि वासआ बिराद मोजां। दै लोंलाबायबाय। दै गांनायफ्राव। मानो थाङा नोङो? नैबे थाङानो न'आवहाय बिबैनि न'आवनो थांला। बादों। लिंबाबो थाङासै जुमब्रा जानो लिंबाबो। जुमब्रा आं थांबा लगायाब्रा बिसोरो। दाय जागोन। बेनिदिगमोनबो फैनो नागिरदों। दा गोसोआव बोरैबा जासिगोन आंना। नै जों थांनो नागिरबाय। फैद' फैद'। Aku mabar. Này bố lấy vậy. Thả đấy. जोङो हाइवेजोंसो थांनो नागिरदों नालाय बेनि थाखायनो ओरै फैबाय। जों बे हाइवेजों थांनानै बा साबसिन जायो लामाया। दायो नै फैयै फैयै गसाइगाव मोनबाय। बाजारा लामायाव बिराद बिहिरमोन। फुजा बोथोर नालाय बेनि थाखाय। जोंना न'आ गसाइगाव टाउननिफ्राय एसे 15 मिनिटनि एसे बारा लायो आरो बे गोजानावसो। फ्लाइअभारजों बे हाइवेनि फ्लाइअभारखौ गायफिनो आरो जों बाजाराव हाबदोंमोन नालाय बेनि थाखाय नैबे गुदुं नुदों बेजों थांनानै मोनबाय जोंनि न'आ। फाइनालि दायो न'खौ मोनफैबाय। न'आव फैनानै नुफैबाय बेनिदिगमोनबो दंफैयो माने आंनि आब'नि फिसाला आरो आब'मोन दंफैयो आलासि जाफैदों। Hai Indo. Hai. Pindik. Nah lain nih. Hai Hande. Indo. Rum sopi baik. Deh. Kisi. Indo. Ayo lihat. Nih. फैग्रा फुसका जानो नागिरदों बेन्दि जिराय जाग्रोनोसै जिराय दादां दे बिन्दिक दांनाङा जायो जादो दे बेखौ आप होनदो दे आप आंथ' ब्रेकफास्टखौनो खालामाखैमोन आंबो खालामाखै फुसकायानो ब्रेकफास्ट जासिगोन फैग्रा फुसका जाबाय बेनिदिगमोन लाबोनाय
Hai Bendik. Thôi, ăn hà deh. Ah. Sama kita lihat. Munanya bukan sih? Munanya bukan seminggu ya. Nimsini yapsay. Ya. Ang ni sebe. Không bay đi lại. Ăn cô vậy. Hốt mình đi ăn nữa. Anh muốn ăn cái gì? Đây là vậy. Nếu mà đi ăn thử. Ăn lại, ăn nữa. Ăn nữa. Thank you. Gaya bay không được bị chỗ hay. Bay được đấy. Bye. Thank you so much. Ang video ko terus nanan takai. Ang video ko biar doon tuliskan. Next video lah kemudian.